खुलुमबाय फरायसाफोर। दायो जों सावरायगोन सोदोब बेखेवफा, आ हांखोनि नेम, महरथिनि बाहागोफोर, बोथों आरो बोखे बाथ्रानि सोमोन्दै। गिबियाव जों सावरायगोन सोदोब बेखेवफा। जाय बेखेवफाजों सोदोबनि अनजिमा आरो मावरिजाखौ मिथिनो हायो बेखौनो सोदोब बेखेवफा बुंनाय जायो। बर' रावाव गासै मोनस्नि सोदोब बेखेवफा बाहायनाय जायो। बेफोर जादों बेखेवगासेयाव आ, या, वा, बेखेवगानैयाव खौ, बेखेवगाथामाव जों, बेखेवगाब्रैयाव नो, बेखेवगाबायाव निफ्राय, बेखेवगाद'आव नि, बेखेवगास्नियाव आव, इयाव, नियाव। होनफिनदों, जाय बेखेवफाजों सोदोबनि अनजिमा आरो मावरिजाखौ मिथिनो हायो बेखौनो सोदोब बेखेवफा बुंनाय जायो। दायो फैदो आ हांखोनि नेम। बेनि सोमोन्दै जों सुंद'यै मिन्थिनो। बर' रावाव जायखिजाया सोदोबनि उनाव आ दाजाबदेरोब्ला बे आया गोबां समाव बायदि महर सोलायो। बे आ दाजाबदानि महर सोलायनाय नेमखौ गाहायाव होनाय जाबाय। सेथियाव दं, गुबै सोदोबनि उनाव एबा उननि हांखोआव जेबो गारां हांखो थायाब्ला आ दाजाबदाया महर सोलाया। जेरै दङ ओरैनो थायो। जेरै थारुन दाजाब आ थारुना, सोलेर दाजाब आ सोलेरा, बायदि बायदि। गोसोआव थागोन ना? नैथियाव दङ, सोदोबनि उनाव ङ एबा उनिस्वर थायोब्ला बेनि अनगायैबो बिमुं सोदोब, गुबुन रावनिफ्राय फैनाय सोलाव सोदोबनि उनाव आ दाजाबदा फज'नांगौ जायोब्ला बे आ महरा आयैनो थायो। जेरै राम दाजाब आ रामा, आथिं दाजाब आ आथिङा, भारत दाजाब आ भारतआ, बायदि बायदि। गोसोआव थागोन दा? थामथियाव दङ, सोदोबनि उनाव आ गारां हांखो थायोब्ला आ दाजाबदाया या जायो। या महराव सोलायो। जेरै आदा दाजाब आ आदाया, बिमा दाजाब आ बिमाया। होनफिनदों, सोदोबनि उनाव आ गारां हांखो थायोब्ला आ दाजाबदाया या जायो। जेरै आदा दाजाब आ आदाया। ब्रैथियाव दङ, गुबै सोदोबनि उननि हांखोआ इ, गोलाव इ, ए, ऐ, रि गारां हांखो थायोब्ला बे आ दाजाबदाया जेब्लाबो या महराव सोलायो। जेरै आइ दाजाब आ आइया, सिनि दाजाब आ सिनिया, आबै दाजाब आ आबैया, बायदि बायदि। बाथियाव दङ, सोदोबनि उन हांखोआव उ, गोलाव औ थादेरोब्ला बेनि उनाव लिरनांगौ आ दाजाबदाया वा, वाब आ महर वा याव महर सोलायो। जेरै आलु दाजाब आ आलुआ, मोसौ दाजाब आ मोसौआ। दथियाव दङ, सोदोबनि उनाव गारां हांखो थादेरोब्ला बे हांखोजों दाजाबफानाय आ दाजाबदाया जेरै दं ओरैनो थायो। जेरै फालो दाजाब आ फालोआ, बिलो दाजाब आ बिलोआ, फाथो दाजाब आ फाथोआ, बायदि बायदि। होनफिनदों, सोदोबनि उनाव गारां हांखो थादेरोब्ला बे हांखोजों दाजाबफानाय आ दाजाबदाया जेरै दं ओरैनो थायो। दायो फैदो महरथिनि गुबुन गुबुन बाहागोफोरनि सोमोन्दै मिन्थिनो। गिबियाव दाजाब महरथि। बे रोखोमनि महरथिया मोननै एबा बेनिख्रुइ बांसिन सोदोब एबा बाथ्रा दाजाबो। जेरै आरो, बेखायनो, मानोना, बेनिखायनो, नाथाय, बायदि बायदि। बिदिन्थि, अनजालु आरो आं गुवाहाटियाव थांगोन। गोसोआव लाखि, दाजाब महरथिया जाहैबाय आरो, बेखायनो, मानोना, बेनिखायनो
आरो नाथाय। दायो फैदो दानस' दिन्थिग्रा महरथि। बे रोखोमनि महरथिया मोननै सोदोब एबा बाथ्राखौ गुबुन गुबुन खालामो, जेरै एबा, नङाब्ला, नाथाय बायदि बायदि। बिदिन्थियाव बारसे फामि बिबार एबा गांसे फाथैनि सावगारिबो। गोसोआव थागोन ना? दानस'ग्रा दिन्थिग्रा महरथिफ्रा जाहैबाय एबा, नङाब्ला, नाथाय। बेनि बिदिन्थिया जाहैबाय बारसे फामि बिबार एबा गांसे फाथैनि सावगारिबो। बेयाव मा बाहायदों? एबा, नङा होमबा? दायो फैदो सानबोलावरि दिन्थिग्रा महरथि। बे रोखोमनि महरथिया गोसोनि साननायखौ फोरमायथियो, जेरै आय', हाय हाय, सि सि बायदि बायदि। बिदिन्थि सि मा मावखो नोंलाय? दायो फैदो सोमोन्दो दिन्थिग्रा महरथिनि सोमोन्दै मिथिनि। बे रोखोमनि महरथिखौ सोरखौबा थांखिना गाबज्रिनायाव बाहायनाय जायो, जेरै ओइ, नै बायदि बायदि। मा होनदों? सोमोन्दो दिन्थिग्रा महरथिया जाबाय बे रोखोमनि महरथिखौ सोरखौबा थांखिना गाबज्रिनायाव बाहायनाय जायो, जेरै ओइ, नै बायदि बायदि। बिदिन्थियाव ओइ गथ'फोर, थाब फै। दायो फैदो सोंनाय दिन्थिग्रा महरथिनि सोमोन्दै मिन्थिनि। बे रोखोमनि महरथिखौ माबा मोनसे सोंथि सोंनायाव बाहायनाय जायो। मा होनदों? सोंनाय दिन्थिग्रा महरथिखौ मा होनदों? माबा मोनसे सोंथि सोंनायाव बाहायनाय जायो, जेरै ना, नामा, दाबि, दा बायदि बायदि। बिदिन्थियाव नों ओंखाम जाबायना? नों फैबायना? बायदि बायदि। दायो फैदो रुजुथाय दिन्थिग्रा महरथिनि सोमोन्दै मिन्थिनि। मोननैनि गेजेराव रुजुनाय दिन्थिनो बे महरथिखौ बाहायनाय जायो। होनफिनदों, मोननैनि गेजेराव रुजुनाय दिन्थिनो बे महरथिखौ बाहायनाय जायो, जेरै एरै, बिदिनो, जेरैबो बायदि बायदि। बिदिन्थियाव जेरै बिफा, ओरै फिसा। होनफिनदों, रुजुथाय दिन्थिग्रा महरथियाव मोननैनि गेजेराव रुजुनाय दिन्थिनो बे महरथिखौ बाहायनाय जायो, जेरै एरै, बिदिनो, जेरैबायदि। गोसोआव थागोन ना? दायो फैदो उननि आयदायाव दङ अंगुबै दिन्थिग्रा महरथि। बे महरथिया थार एबा नंगौखौ फोरमायो, जेरै जागोन, औ, दे, दा, दानो बायदि बायदि। बिदिन्थियाव जागोन बेखौनो खालामगोन। गोसोआव थाबाय? दायो फैदो बोथों आरो बोखे बाथ्रानि सोमोन्दै मिन्थिनि। गिबियाव बोथों बुंथि। जाय बाथ्राया बुंग्रानि बाथ्राखौनो जेरै बुंदोंमोन एरै बुंफिननाय जायो, बेबायदि बाथ्राखौनो बोथों बुंथि बुंनाय जायो। होनफिनदों, जाय बाथ्राया बुंग्रानि बाथ्राखौनो जेरै बुंदोंमोन ओरै बुंफिननाय जायो, बेबादि बाथ्राखौनो बोथों बुंथि बुंनाय जायो, जेरै बियो बुंदोंमोन आं गाबोन थांगोन। दायो फैदो बोखे बुंथि। जाय बाथ्राया बुंग्रानि बाथ्राखौ फोरमायथिग्राया गावनि रावजों बुंथिनानै होनाय जायो, बेबादि बाथ्राखौनो बोखे बुंथि बुंनाय जायो, जेरै बियो बुंदोंमोन दि बियो गाबोन थांगोन।
फरायसाफोर दानि सावरायनाय आयदाया एसेनोसै। गोजोन्थों।